खुलुमबाय खन्थाइखौ फरायगोन निजिरा बाग्लारि खन्थाइखौ लिरदों पुरन बर' खन्थाइनि मुङानो जाबाय सायखंनि फाव फै बिदिब्ला दान्दिसे खोनासंलां दोनि आंजों लोगोआव खबाम गैयै देंखोनि मिनिस्लुनाय गोदै राव सान्दुं गोसानि गोबाबनाय सायखंनि फाव मिनिग्लाबनाय सान्दुङाव नोंनि सायखङा थाखोमा बायदों हारसिंनो सिरि सिरि रिन्दाव रिनसि थाबायलांदों नोंनि गाननाय जोमनाय समायबाय जोमै खोबथेनायजों सान्दुं गोसानि महरा लाजिखांबाय दैहुनि दैया रानलांदों नोंनि गोसोनि अननाया गोरबोआव जाखांफैदों गोजोन्थों।